रायजो राजानि जिखिनि अनसायनाय बे रायजो राजानि अनसायनाया जोंहा जोबोद मोजां आरो जेरैबायदिहाय जोंहा गासै माने बिटिआर ओनसोलाव जोङो मोन 22टा माने गुबुन गुबुन हारि हारिसा दोङो गुबुन गुबुन हारि हारिसा दोङो थिग बायदिनो जोंनि 25 नं बागानपारा बियाबावबो जोंहा मोन 14टा जोंहा बेवहाय गुबुन गुबुन हारि हारिसा दोङो आरो बे गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि जिखिनि बाहागो लानाय जिखिनि माने जोंनि बिबानगिरिफोर जिखिनि जोंनि मावथिफोर बे मावथिफोर आरो बिबानगिरिफोरा जोंनि जि हान्जा जि इउपिपिएल दोलो बे इउपिपिएल दोलोआव माने बिबान लानानै थांनाय समनिफ्रायनो खामानि मावबोबाय थादों आरो बेवहाय खामानि मावनाय बिबानगिरिफोरनि जिखिनि अनजिमा खामानि मावनाय बेवहाय मावथिफोरनि जिखिनि अनजिमा आरो इउपिपिएलखौ मोजां मोननाय इउपिपिएलनि जि मददगिरिनि जि अनजिमाया बेयो 14टा जिखिनि गुबुन हारि हारिसा बे गुबुन हारि हारिसानिफ्राय बेवहाय समान समान दोङो दा बेनिखायनो जोङो खालि जोङो बे मोनसेल' हारिनि अनसायनाय मोनसेल' हारिनि मोजां मोननाय जों बेखिनिखौल' जोङो मोननानै थायाखै बेवहाय गासै बिटिआरआव जेरैबायदिहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गुबुन गुबुन हारि हारिसाया जेरैबायदि इउपिपिएल दोलोखौ अनसायदों मोजां मोनदों मदद खालामदों थिग बेबायदिनो जोंनि 25 नं बागानपारा समस्तियावबो मोन 14टा माने 14टा जिखिनि माने गुबुन हारि हारिसाफोरा जोंखौ मदद खालामदों आरो बेनि थाखायनो जोङो गोबांथार जिखिनि फारागथि बे फारागथिखौ लानानै जोङो नैबे बिटिआरनि जि बिटिसिनि जि बाथि बिसायख'थि बे बाथि बिसायख'थियाव जोंहा देरहागोना जोंहा रोखा जानानै दं दा बेनो बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारेल डेभेलपमेन्टआ जादों बेवहाय हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टआ जादों बेवहाय लिभलिहुड जिखिनि माने इनिशिएटिभ बे लिभलिहुड इनिशिएटिभआ बेवहाय जादों बेवहाय ग्लबेल वार्मिंखौ बोरैहाय जोङो इनटेक्ट लाखिनांगो माने बेखौ माने बोरैहाय जोङो माने ग्लबेल वार्मिंनि एगेन्स्टआव जोङो जेरै माबायदिहाय माने जों बेवहाय माने चेलेन्ज खालामनांगो बैफोरनि जिखिनि माखासे साननाय हनाय बेखौ जोङो लादों आरो बे हिसाबैनो नैबे 2025 मायथाइनि जि बिटिसिनि बाथि बिसायख'थि बे बिटिसिनि बाथि बिसायख'थियाव जोङो गासै बिथिंनि जि मोनसे जौगानाय बे जौगानाया जोंनि मोनसे इस्यु आरो जि मोनसे गोजोन थासारि बे गोजोन थासारिखौ जोङो मा होननानै बुंदों पार्मानेन्ट बे पार्मानेन्ट खालामनाया जोंनि मोनसे इस्यु आरो बे इस्युखौनो लानानै जोङो रायजो राजानि गेजेराव हाबदों रायजो राजानि गेजेराव जोङो माने फोसावदों आरो बैफोर थांखि आरो नोजोरखौ रायजो राजानो जोङो फोरमायदों आरो बे थांखि आरो नोजोरनि थाखायनो दिनैनि खालाराव जों इउपिपिएल दोलोआ मोन 40 जि समस्ति मोन 40 जि बियाब बे बियाबनि गेजेराव जोङो 22निफ्राय 30 जि बियाब बे 22निफ्राय 30 बियाब थामहिनबा समस्ति बे समस्तियाव देरहानानै जोङो प्रमद बर' बिथांखौनो जोङो सिफ खालामनानै प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो जोङो नैथि खेबनि थाखाय इउपिपिएल दोलोआ गाव हारसिङैनो बिटिआर बिटिसि सरकारखौ जोङो दानो थांगासिनो दङ दिनैथ' प्राय माने दा 10 रिंगा जाबाय प्राय थांबाय गाबोन सानसे दंबावो समफोरै बिटिआर बिटिसिनि जि बाथि बिसायख'थि बे बाथि बिसायख'थिया जासिगोन आरो बे बाथि बिसायख'थियाव आं बेखौनो खावलायबोबाय थादों खौरांगिरिफोरा जेब्लानो सोंदों अब्लानो आङो बुंबोबाय थादों दे जोङो जिहेतु खेबसेयैनो बिटिआरनि 40 जि बियाब 40टा बियाब बे 40टा बियाबाव जिहेतु सानसेयावनो बिसायख'थिया जागोन आरो इदिनखालि जि माने बिसायख'थिनि सान बे बिसायख'थिनि साना जाहाथे जोंहा मोनसे गोजोननाय सान जायखौ जोङो माने फोरबो होननानै बुङो बे फोरबो बायदि जाहाथे जोङो बेखौ बारहोलांनो हायो जाय फोरबोआव रंजानाय दोङो जाय फोरबोआव गोजोननाय दोङो जाय फोरबोआव माने हिंसा गैया जाय फोरबोआव माने गोजोननाय गैया जोङो गोजोननाय आरो रंजानायखौ लानानै बै दिनखालि जों जाहाथे जोबोद मोजाङै जोंनि जि बिसायख'थि सान बे बिसायख'थि सानखौ जाहाथे जोङो बारहोलांनो हायो आङो जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो नैबे जोंनि 25 नं बागानपारा बियाबनि गासै जोंनि रायजो राजा आं बिथांमोनखौबो खावलायदों जाहाथे जोंनि दिनखालि जोबोद मोजाङै बिसायख'थि सानखौ जोङो बारलांहोनो हायो आं गासैनिसिमबो गासै रायजो राजासिमबो आं बेखौ खावलायदों नैबे दिनैथ' जोबसिगोन दिनैहाय जोङो नुदों बेवहाय
बिजेपिया रेखारानि दास बर'नि थाखाय मोनसे सुबुं गौमा लानायखौ जोङो खोनादों माने नुदों जोङो। दा बेवहाय सुबुनखाता जोंनि बागानपारा बियाबनि सिङाव सुबुनखातायाव बियो जागोन 10 रिंगानिफ्राय जागोन होननानै खोनादों। बेवहाय आसामनि मुख्यमन्त्रि बिथांखौबो फैगोन होननाय खोनाबाय थादों। दा बेवहाय जिखिनि रायजो राजा बा भटारफोरनि माने माबा लानाय बाहागो लानाय जोंनि खोला ओनसोलनिफ्राय बागानपारानि खोला ओनसोलनिफ्राय बेवहाय जिखिनि बाहागो लानाय आरो गासै बागानपारा बियाबनिफ्राय जिखिनि बाहागो लानाय दासिम जोङो जिखिनिखौ खौरां मोनदों बेयाव माने बे बाहागो लानायनि जि अनजिमा बे अनजिमाया जोबोद खम जागोन। बा दा बेनिफ्राय जोङो नुनो मोनो दे नैबे समफोरि जानो गोनां समबाराव जानो गोनां जि मोनसे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनि UPPL बे UPPLनि थासारिया दासिमबो मोनसे गोख्रों थासारियावनो दोङो। माने जोङो मोनसे गोहोगोरा थासारियावनो जोङो दासिमबो दोङो आरो नैबे गाबोनबो जोङो गोहोगोरा थासारियावनो थागोन। आरो 22 खालार खालि जोंहा जोंनि जिखिनि मावथि जोंनि जिखिनि मददगिरि जोंखौ मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजाया गासैबो भटारा जोंनोनो ट्रेक्टरनोनो माने भटखौ होगोन आरो भटखौ होगोनखौ जोङो नुदों। आरो बेनिखायनो जोङो दिनैनि समाव माने नैबे 25 नं बागानपारा बियाब बे बागानपारा बियाबाव जों UPPLआनो देरहागोना जोंहा रोखा जानानै थाबाय आरो जोङो UPPL दलानो नैबे 25 नं बागानपारा बियाबाव जों देरहागोन। जोङो गोबांथार भटनि माबायाव फारागाव जोङो देरहागोन। जोङो नुबाय थादों दा जोङो जिखिनि मडार्न जिखिनि टेक्न'लजि बाहायदों जोङो बिसायख'थियाव 2025 मायथाइनि जि BTC बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो मडार्न टेक्न'लजि बाहायदों आरो बे मडार्न टेक्न'लजि बाहायनानै जोङो नुनो मोनदों जे दिनैनि समाव जोंनियाव माने मा होननानै बुंदों प्राय 90,000 भटार्स दङ आरो बे 90,000 भटार्सनि 80% जुदि बेवहाय जुदि पल जायोबा जोंहा 72,000 पल जागोन आरो बे 72,000नि खावसेनि बांसिन माने भटार्सफोरा जोंदो दोङो। जों जाय टेक्न'लजिखौ बाहायदों आरो बे टेक्न'लजिया दिनैसिमबो बियो रोखायै बियो दंबाय दं। दा बेनिखायनो जोङो गोबांथार जे मोनसे फारागथि बे फारागथियाव जोङो बागानपारा बियाबाव जोङो देरहानो हागोन।